Hello guys, bang nurjaman vlog channel बयखौबो दाबाय to guys दिनै भिडिअखौ नोंसोरो नायलांबाय थादो। दिनैहाय आङो फुंबिलि समाव बयखौबो बरायहरनाय थाबाय। दा गोबोर आङो नै कलेज थांनो ओंखारदों। दा जोबोद गोबाव जाबायमोन कलेजाव थाङिया। दा आङो ओंखारनो नागिरदों आरोना। दा जोबोद मोजां नांदो फुङाव सिखारनानै। नङाबाथाय जोबोद गोबाव जायोमोन लोगोफोर सिखारनायानो 10ता गाहाम जालायनाङोमोन। दिनै 5तायावनो सिखारनानै माने मोजां नांदो आरोना 5 AM आवनो सिखारनानै। दा मोजां नाङो फुङाव सिखारनानै लाबा आरो फुङाव एसे मर्निं वाकबो खालामनानै लानांगौ होमबा मोजां नाङो देहाखौ। थ' गाइस दिनैनि भिडिअ'आ नायलांबाय थादो नोंसोरो। दा आङो गामिनि भिउफोर देखायनो सानदों नोंसोरनो। गामिनि भिउखौ नायनो हागोन आरोना। दा लामायावबो जोंनिया गोदान सिसि ब्लक फैदों नालाय दा लामाया बनायबाय थादों आरोना, बनायहांबाय थादों। नोंसोर नायलांबाय था नायनोबा थ' गाइस लामाफोराबो नै ओरैबायसा माने बिथिंहाय जादों आरोना बनायलांबाय थादों। नायनो हागोन नै फुरा लामाफोरा दा जाहांबाय थादों। नैबेथिं आरो दंग'। नैबे लामाया दा जाहांहांबाय थादों आरो दा मोनफैथ'वाखै बै आरो मोनफैनो एसे दंबावो बिथिंहायनो आरोना। नै माइ फोथारखौ नायनो हागोन बै जाहानि लामानि बिथिंहाय नायनो हागोन नै लामाखौ। बे लामाखौ बा बे दुब्लि सेरनि ओमफ्राय आरो बेथिं लामा नैथिं फिल्डसो भिउआ मोजां जायो। दा नोंसोर नायनो हागोन र'। मोनसे साइकेल लानानै फैनो दा आथिंजों थाबायनो बाय माने गोजान जायो एसे। दा लोगोफोरनि गामिनि लामाया बेनो आरो बिथिंहाय जोबोद हांसो थायो। नैबे दंग' सेर सेर नै जोबोद दुगैयो। बरिया नांदों थाजिमनो बारखौ। नायनो हागोन फुरा दा नैबे माइ गायबाय नालाय लोगोफोर जोबोद मोजां जाबाय आरोना। जायगाखौ मोजां नुयो। दा माइ बोथोर जाबायना दा बेथिं फुरा माइ गोजा, बिथिंबो माइ गोजा ओमफ्राय बिथिं लामा आरो भिउआ जोबोद मोजां नुयो। दा आङो फिल्डसिम थांसै ओरै थांनानै ओरै हायफैगोन आरो। दा बेनो आरो जोंनि गामिनि भिउआ बिथिंनो बेवहाय LP स्कुल दङ दिनैहाय आरो जोंनि स्कुलखौ नायनो हागोन आरोना नैबेनो बेयावहाय खुलुमगारनाय दंफैयो नै नायनो हागोन नै। नै भिउखौ मारै नुदों खोन्थाहरबानो जाबाय कमेन्टआव। फिल्ड फैगासिनो दं जोंनि गामिनि फिल्ड नायनो हागोन नै जोंनि गामिनि फिल्डखौ। बे जोंनि गामिनि गोथैसालि गायसनमोन नैबे गाइस नैबेनि बेयाव दा जोबोद नायगारदो जोंनि गामिनि रायजोनि माने फुख्रि आरोना बेयो। दा गाइस नायनो हागोन नै रावबो गैया। फुङाव रावबो सिखारा नालाय फुङाव नैथिनि लोगोफोर बिथिं फुरा भिउआ वाव।
बै बेलेग गामि नैबेनिफ्राय जोंनि गामि इथिं हरनायनिफ्राय फुरा जोंनि गामि आरोना नैबे जोंनि सेरनि खाथिनि आरो ओमफ्राय बिथिंहायथ' जोंनि गामिनि नैथिंनि फुरा बे जोंनि गामि दिनै भिडिअ बेसेनोसै गाइजमोन आरो लोगो मोनबावगोन थाबैनो नेक्स्ट भिडिअ आरो सोरबाफोर गोदान नायदोंब्ला साबसक्राइब खालामदो आरो शेयार खालामबानो जाबाय थ' गाइस बेयावनो फोजोब्बाय